खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। मसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ बाक्सा जिल्लानि मसलपुर जौसिन फरायसालिनि रुंसारि धरनीधर बसुमतारी गोसोखां न'ब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो मसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपाल चन्द्र बर'आ आरो मेलखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर'आ। बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा साफ्रोमनिबो जिउआव जेंनाया फैखायो होनना फरायसा समाव साफ्रोमबो फरायसाफ्रानो नखरनि जेंनाफोरखौ गेदेरथार जेंना होननानै सानाबालानो फरायनायावल' गोसो होथारनो साफ्रोमबो फरायसाफोरखौनो खावलायो। बर'खौ गेरेमसा हारि महरै सिनायथि होनो गासै फरायसाफ्रानो गुन गोनां सोलोंथाइ लानानै माहारिखौ बिबान लानांगौ होननानै गावनि बिबुंथियाव बुंदेरबावो। बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गेलेमु नेहाथारि मिनिसोरां ब्रह्मजों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि मेलेमजिबि, फोरोंगिरि, फरायसा फरायसुलिफोरनि दिथागिरिफोर, रायजो राजा आरो फरायसा फरायसुलिफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसार जालाङो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।